गोबां बुंनो गोनां खोथा दं दिनै बिटिसिनि EM-GM फोरा दिनै फरेनाव थांनानै बा गावसोरनि थाखा फैसा मोननानै दिनै जाथि हारि जेबो सिनायाखै बिथांमोना जौ लोंदों बेदर जादों हिनजावफोरजों मोसादों टाइम पास खालामदों बिदिथ' नङा दिनै बिटिसिखौथ' गोबां मानसि थैनायनि उनाव बे मोनसे एचिभमेन्ट बेखौ जों मोननो हादोंमोन दिनै बिथांमोना बावलांदों बेखौ दिनै हाग्रामा महिलारिखौ दिनै हिमन्त बिश्व शर्माया मा बुंदों निमखि गुन्दा होनना बुंदों मानो बुंजादों बियो खोथाया नंगौ बिनिखायनो बुंदों रिपर्ट मोनदों बिथाङा दिनै इसिबां लासिं सिं जोंनि गेजेराव दिनै बिथां हाग्रामा महिलारि दैदेननाय जिथुनिखि बिटिसि गभर्नमेन्ट बिटिसि सरकार रल बे इनायैनो दुखुनांथाव बाथ्रा आरो बिथाङा रायजो राजाफोरखौ आघात होदों मोनसेबो मोजां खामानि मावाखै दिनै बिथाङा गंसेबो LP स्कुल लुवाखै बिटिसिआव बुंनो थाङोब्ला दिनै एजुकेसनाव फेलार हाग्रामा महिलारिया मोजां ट्रेनिं होनांगौमोन बिथाङा एन्टारप्रेनारशिप ट्रेनिं होनांगौमोन दिनै स्पर्ट्सआवबो फेलार एजुकेसनाव फेलार एग्रिकालचाराव फेलार भेटेरिनारियाव फेलार गासैबो बिथिङावनो फेलार आरो माखासे मानसिफ्रा मा बुंदों दिनै बिटिसिआव बिराद डेभेलप जादों होनना बुंदों गोबां गिदिर बै आसनि बै माबाफोर स्किम मावनाय ब्रिज मावनाय माबा माबि गेस्ट हाउस लुनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि CIT बेखौनो देखायबाय थायो ससियेल मिडियाआव बे बुस्थुआ इसुजों फैफानायसो सुक्तियाव दङमोन सुक्तियाव थानायखाय सुक्तिजों फैफादों नाथाय बिनि अनगायै दा जिथुनिखि बिटिसि सालायदों बे बिटिसि सालायनायाव दरिद्र लेभेलनिफ्राय ओरैबायदि कारापसन जोङो मोनसेबो कारापसनखौ जों हगारा दिनै नोंथांमोना नाय जोङो गथै बे एन्टायार उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनफ्रोमबो ब्लकआव जों RTI मारिदों आरो बिनि थयथ'फ्रा ओंखारजोब्बाय लास्ट जों नैबे उदालगुरिखौ जों समबाराव RTI होगोन आरो बेयाव मा दं गेसाव गोफोन जों बेखौ दिहुनजोबगोन आरो बेखौ लानानै जोङो इलिगेल जुदि मोनो बेखौ जों हाइकर्टआव जों सारा डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ लानानै जों हाइकर्टआ PIL होगोन बेखौ पाब्लिक इन्ट्रेस्ट लिटिगेसन बे दिनै कालाइगावआ हराखै खैराबारि भेरगाव रौता माजबाद बिथांमोना हरजोब्बाय जोंनो थयथ'खौ बेयाव गोबां इलिगेल ओंखारबाय दिनै रायजो राजाफ्रा जों हाइकर्टआव थांफानो रेडि बिथांमोना मा सानदों बिथांमोना बुंदों मक जेलाव फथाले हल होनना बुंदों जेलाव थाङोना थाङा नायबानो जाबाय बिथांखौ रावबो जेलाव केस होग्रा मानसि गैया नाथाय दिनै आं बे खैजोमाया बुंदों जे 100% जेल जागोन जेलाव थांगोन MLA इलेक्सननि सिगां बेयाव गोबां BCDC चेयारमेन BDO JE PD गासिबो जेलाव थांगोन बिसोरो लास्ट जों समबाराव RTI मारिगोन उदालगुरियाव दिनै रायजो राजाफोरनिसिम आं बेखौ मेसेज होबाय जे साननैसो सिगां ससियेल मिडियायाव आं बिथां प्रहलाद ब्रह्म जे बिथाङा मोननैसो खोथा बुंदों जे बिटिसि ओनसोलाव जे वमेन एम्पावारमेन्ट आरो लाइमोनफोर इयुथफोरनि खोथा मोजां खोथा बुंदों जे BPFआ बेबायदि खालामगोन वमेन एम्पावारमेन्टनि थाखाय खामानि मावगोन बा लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावगोन बे खोथाखौ बुंदों बिथाङा दिनै 17 बोसोराव BPF सरकार दैदेननाय जिथुनिखि BPF पार्टि रल बे बिटिसिआव EM-GM बिथांमोना दिनै जौ लोङै बेदर जायै दिनै हिनजावफोरजों मोसा दिन हगार हरबाय दिनै बिथाङा बे 17 बोसोराव मा मावनानै थादोंमोन जे दिनै वमेन एम्पावारमेन्टनि थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै मा मावखो दिनैसिम मोनसेबो मोजां एवारनेस गैया दिनैसिम आइजोफोरनि थाखाय मोजां ट्रेनिं गैया जोंनि बिटिसि ओनसोलाव दिनै MSW BSW गोबां गोलैसोनानै दं बिथांमोनखौ लानानै दिनै आइजोफोरनि सायाव दिनै मोनसे मोजां इनिशिएटिभ बा मोजां ट्रेनिं होनो हायोमोन लोगोसे लाइमोनफोरनि मोजां खामानि मावगोन होनना बुंदों दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ 17 बोसोराव दिनै मा मावना थाखो दिनै 17 बोसोराव गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा सेंग्राफ्रा जौ लोंनानै आथा जानानै माबा गान्जा सोबनानै बाइक सालायनानै एक्सिडेन्ट जानानै गोबां थैलांबाय दिनै इयुथफोरनि थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ मा इनिशिएटिभ लादों दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनि गथै बे ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव मोनफ्रोमबो गामियाव इयुथ सेन्टार गंसे इयुथ सेन्टार होनो हायोमोन बे इयुथ सेन्टाराव गामिनि मानसिफोरखौ दायित्व होनानै बे इयुथ सेन्टारावनो लाइब्रेरि मिउजिक स्पर्ट्स बेफोरनि थाखाय मोजां मोनसे आसनि लानो हायोमोन दिनै फैलार स्पर्ट्सआव फैलार लाइमोनफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै बिटिसि गभर्नमेन्टआ लोगोसे आरो गोबां दंबावो नाम्बार 1 एग्रिकालचारावबो फैलार दिनै नाम्बार 1 जोङो एग्रिकालचार भेटेरिनारिजों सोनारनानै थायो बिटिसिनि रायजो जानाय गासै सुबुंफोरा दिनै भेटेरिनारियाव मोनसेबो मोजां एवारनेस गैया ट्रेनिं गैया दिनै जोंनि गेजेराव गोबां MSW BSW दङ बिथांमोनखौ लानानै मोनसे ट्रेनिं होनो हायोमोन बिटिसि गभर्नमेन्टआ मोनसे सिरियाल प्लेनिं खालामनांगौ दिनै UPPLआ मोनसे सिरियाल प्लेनिं लादों निति आदर्श जोबोद मोजां UPPLनि माबाया बेनिखायनो दिनै मानसिफ्रा बुजिनानै रायजो राजाफ्रा लोब फैनानै दिनै BTRनि गासैबो दफाफोरखौ मावफुंनो खाबु होगोन
दिनै नट अनलि बर' गासैबो जाथि जनगोष्ठी बिथांमोना बुजिनानै दिनै UPPL आव सापर्ट खालामदों आरो नोंथांमोना नाय 15 थारिखआव UPPL आ 100% गभर्नमेन्ट